जोङो बुंदों रायजोखौ खावलायदों जोंनोबो मात्र जोङो 5 बोसोरल' सम हो 5 बोसोरल' सम हो जों 5 बोसोरनि उनावहायनो बै 17 बोसोर मावनायनिफ्राय बांसिन देखायनानै खोन्थिनो हागोन होननानै रायजोनो खोथा होदों। बर'नि दैदेनगिरिफोरखौ बिसायख'थि फोसावदिंनाय बा ओरैनो मेल मिटिं खालामनायखौ नुनो मोनदों नाथाय गुवाहाटियाव बर'फोरनि होखारजानाय जेंनाखौ दासिमबो बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ रावखौबो खौरां लाहैनाय नुनो मोनाखै नै समाव। बे खोथाया ओरैहाय जे जोंनि सरकारा बेयाव खबर लाहैयाखैबा जे जोङो जिरायनानै दं उन्दुनानै दं नङा जोङो बिथांमोननि बेबस्थानि थाखाय बिथांमोनखौ बोरैहाय स्टेबल खालामनो हायो पार्मानेन्ट खालामनो हायो बोरैहाय माने दोनफिननो हायो बिनि थाखाय जोङो सावरायगासिनो दंखा। सोरबाफ्रा मिडियायाव जों नुनो मोनदों गोबां रोखोमनि बेखौ माने मा होनो बेखौ राजनितिनि माने गोबोर सारलायदों आरोखि बे खिन्थु थिग नङा। जोङो बोरैहाय बेयाव दोनफिननो हायो बेनि बेबस्थाखौसो जों खालामनांगौ बेयाव राजनिति खालामनाङा आंनि मथेब्ला आं रायजो राजाखौ खावलायगोन जोंनि बिटिआर ओनसोलनि बा आसामनि बर'फोरखौ आं खावलायगोन बे घटनाखौ लानानै गुवाहाटीनि घटनाखौ लानानै जों राजनिति खालामनो नाङा। थेंक इउ। आं दहायनो बुंदों जों खबर लायाखैब्लाबो जों जिरायाखै बिथांमोनखौ जोङो न'आव थांनानै बिनि सिलायाव थानानै खबर लायाखै जानो हागौ खिन्थु बिथांमोना जायफोर खबर लाहैदों बिनिफ्राय जों साबसिनबो खामानि मावदों जानो हागौ बेखौनो जों बुंनो हाया आरो बुंनांनाबो लाया जों होनांगौ आं बेखिनि खावलायगोन। आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बे माने मोनसे भारत भुटान सिमा बिराद मोनसे माने बाख्नायथाव मोनसे जायगा सारा बिटिआर ओनसोलावनो मोनसे नाम गोनां मोनसे जायगा बे कख्लाबारि सिमला ओनसोला। गतिके बे ओनसोलाव आङो इलेक्सन फोसावनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरोबाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आंखौ बरायनानै लानानै रायजोफोरा आंजों ज' ओंखारनानै आंजों सहयोग खालामनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिसायख'थि समाव गोबां दैदेनगिरिफ्रानो बायदि रोखोमनि गोदै बाथ्रा बुंनानै बिसायख'थि फोसावदिंफैयो रायजो राजानो खोथा होयो नाथाय बिसायख'थि जोबनायनि उनाव रायजो राजाफ्रा लोगो हमनो सानबाबो लोगो हमनो मोना बा जेंना जेंसिफोरखौ सावरायबाबो सावरायनो मोना होननानै दुखु मोननानै दं बेनि सायाव मा बुङो? खोथाया बे नंद्रायै नङा आं अस्वीकार खालामा थारमाने ओरैबायदि जानानै दङ जोंनियाव 17 बोसोर जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि इउ पिपोल समर्थन रायजो राजाफ्रा गोबां बार बिदोंमोन बै समावहाय नाथाय बिथांमोनखौ बिहारिनि फिसा बायदि बाहायनानै जेबो स्किम होआलासिनो बन्सित खालामनानै दोनदोंमोन। दा गोबां माने क्राइसिस जानानै दं बे ओनसोलाव गोबां खामानि मावनांगौ दं गोबां उन्नति खामानि मावनांगौ दङ नाथाय मावनो हायाखै बिपिएफ सरकारा बै समावहाय। दा बेनिखायनो मोनसे हताश जादों आरो जोंबो इउ पिपोल सरकाराबो जों गोबां खोथा होदों ओरै मावगोन थोरै मावगोन होननानै रायजो राजाखौ जोङो लाबोदों नाथाय जायबायदि खोथा होदों जोङो दिनैसिम जों मावफुंजोबनो हायाखै। बे खारनाव हायाखै आं बुंगोन जे जोंनि टाइमा मात्र 1.5 बोसोरल' जादों जोंनि सरकार खुंनाया 1.5 बोसोरल' जादों बिपिएफ सरकार खुंनाया 17 बोसोर खुंनो हादों। बे 17 बोसोर खुंनायाव मोनसे गामियाव जोंनिफ्राय एसेब्लाबो बांसिनै मावनो हाखागोन साभाबिकखा नङा होमबा? दा बेखायनो जोङो बुंदों रायजोखौ खावलायदों जोंनोबो मात्र जोङो 5 बोसोरल' सम हो 5 बोसोरल' सम हो जों 5 बोसोरनि उनावहायनो बै 17 बोसोर मावनायनिफ्राय बांसिन देखायनानै खोन्थिनो हागोन होननानै रायजोनो खोथा होदों। बर'नि दैदेनगिरिफोरखौ बिसायख'थि फोसावदिंनाय बा ओरैनो मेल मिटिं खालामनायखौ नुनो मोनदों नाथाय गुवाहाटियाव बर'फोरनि होखारजानाय जेंनाखौ दासिमबो बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ रावखौबो खौरां लाहैनाय नुनो मोनाखै नै समाव। बे खोथाया ओरैहाय जे जोंनि सरकारा बेयाव खबर लाहैयाखैबा जे जोङो जिरायनानै दं उन्दुनानै दं नङा जोङो बिथांमोननि बेबस्थानि थाखाय बिथांमोन